जों दिनै फैमानि राज्यफोरनि आरो बिस्कांल' जोंनि बिसिखताल' बाबा गरिया मतायनो फुजा खायो प्रत्येक बोसोरनो अ फुजानि पारपासे जोंनि जमायता हदानि गरिया मेला हेनेरो जत खोनाबायखिना अमुक कतालिया बिसि ब्रों ब्रों आगेनि सिमिताबो जमायता हदा 433 बोसोर खाय फैमानिबो आगेनि थांनाय रमेश बंदारी हुंदी जत आगेनि राज्यपाल थांगै मानजाखा गेताबौनि राज्यपाल नबसं फनौनानि मुसुकमानिबा इनभाइट खायफैका तेसन जमायता हदा दै बाबा गरिया मिशन स्कूल चालकलाय दमारनबो सालायखा कक्टमासं ताक 13टा स्कूल चालक दङ अमत्रनबो सालायखा इनके बबेलायखे जाजाखा निरनि स्कूलाव बिजि खाय नायफैयाने कग्रक साखा इनकाय इलेक्शन डिक्लेयर रोमनी बखक समय नायै जैसे के पप चिनी आरो प्रोग्राम फाइ देमानो अमन बसेस्ता खायनाय बनो आसास रखाता सना आसार बदिनो कलाय चिनी हिंके बांग्ला हिंके 6 दिन चैत्र 6 दिन इंग्राजी हिंके 13 तारिख एप्रिल मास नै उदिनो चिनी बेलाय के प्रोग्राम कतरता ताई ओइनायनो प्रोग्राम तंफानो बेलाय के कतर हिंके ओ गरिया फुजानि गंगे बेलाय कतरता ताकलाय बत थाय आ किला पित्रा सा और बिया गना दे नायना बिया करिखे बर अनै सात आबो अमरपुर सुक्सिमा गामि के आरो के नक थांनाय जे बिया आरो जों बर जमायता हदा बेबाग आयं अदे बाग जाबुता जे जानजा मानुस खलायमान के बनखे बर जगह इनभाइट रखा आयं दे रखा न और बिया गना अमनखे बिया गना दिगिरा खता न और सबसवा मानजा का साल और जों तिनी हदा एबाजा yang bokoda ebaja sarbu kisa sarbu konjo kishor jamatia yang bisitra mohan jamatia baba goria mission president muhilal jamatia ayang jamaita hodani spokesman hoda mukhali soboino mohan jamatia angke hoda okra bipro kumar jamatia